दिनै 2026 मायथाइनि 15 आगस्ट दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ दिनै 80थि भारत उदांस्रि सान। क'क्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव 80थि उदांस्रि सान फालिथाय हाबाफारियाव मोनथाम गाबनि माहारियारि फिरफिलाखौ बिरहोदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लादों क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती बिथाङा। क'क्राझाराव फालिनाय 80थि उदांस्रि साननि हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिथांनि बिसि एमएलए शिउली महिलारि बिथाङाबो बाहागो लादों। मख'नो गोनांदि क'क्राझाराव 80थि उदांस्रि सान फालिनायाव साबसिन खौरांगिरि बान्थाखौ क'क्राझारनि निउज लाइभनि खौरांनि केमेरामेन सानसुमै बसुमतारी बिथांनो गथायदों। लोगोसे दिनै 80थि उदांस्रि सानाव गसाइगाव महकुमानि साबसिन आबादारि बान्थाजों अनक चन्द्र ब्रह्मखौ मान बावदों। 15 आगस्ट भारत उदांस्रि साननि सिगां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बुथारनायनि हुमखि होनाय आब्दुल मुतालेबखौ मरिगावनि भुरगाव पुलिस बिफाना हमबाय। गिबि मन्थ्रि बिथांनि फेसबुक लाइभ सोलिबाय थानाय समाव सोरबा 1 कौटि रां होयोब्ला गिबि मन्थ्रि बिथांखौ बुथारगोन होननानै हुमखि होनायजों लोगोसे पाकिस्तान जिन्दाबाद होनना कमेन्टआव लिरदोंमोन। मख'नो गोनांदि मरिगावनि बरालिमारि सराव दर्जि आब्दुल मुतालेबनि न'आ। दिनै 15 आगस्ट उदांस्रि साननि फालिथायाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे गेदेर फोसावनायखौ फोसावदों। हिनजाव गिबिखौ गारनानै हिनजाव गदाय लायोब्ला खैफोद जागोन सोरखारि साख्रिआवलाफोरा। बेबायदि साख्रिआवला फिसायनि दान बान्थाखौ 20% दाननानै हिनजाव गिबिनि एकाउन्टआव होगोन होनना मिथिहोदों। सोरखारि नङै खोन्दोनि साख्रिआवलानि बिथिङावबो बेबायदि खान्थिखौ बाहायनो आसाम आयेन आफादाव आयेन बानायनो थांखि लादों होनना उदांस्रि सान फालिनाय समाव गिबि मन्थ्रि बिथाङा बे फोसावथायखौ होदों। आसामाव गोदानै गायसननो गोनां गं 8 साब डिस्ट्रिक्टनि मुंखौ गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनानै होबाय। गोदान साब डिस्ट्रिक्टनि मुङा फारियै कमलपुर, बरमपुर, रङानदी, चिचबरगाव, साबुआ, लाहुवाल, बरखला आरो काटिगरा होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावनानै होदों। दैबानाजों खहा खालामजानाय मोनथाम जिल्लानि रायजोफोरनि सार्थआव दिनै एमएलए अखिल गगৈ बिथाङा शिबसागर जिल्ला बेंगिरिनि मावख'नि मोखाङाव उखैहाब सोमावसारदों। दिनै फुंनि 8 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम उखैहाब सोमावसारनायखौ खालामदों। गाहायै मोनथाम दाबिखौ लानानै अखिल गगৈ बिथाङा सोमावसारदों। बे मोनथाम दाबिफोरानो जादों। सेथियाव 2026 मायथाइनि 19 जुलाइआव गिख्रंथाव दैबानायाव खहा जाजानाय नखरफोरनो 10 लाख रां खहा सुफुंथाय होनाय। नैथियाव दैबाना जानायनि गुबै जाहोनखौ नागिरनानै दायनिगिरिखौ साजा होनायनि थाखाय सिबिआइनि दारै नायबिजिरनाय। आरो थामथियाव खहा जानाय मोनथामबो जिल्लानि गासैबो इसिं दाथायखौ बानायफिननाय। सरलपारायाव पिकनिक जाहैग्राफोरनि थाखाय मोनसे सांग्रांथि। उदांस्रि साननि रंजानायनि मुङै गारि सालायगिरिफोरा जौ लोङोब्ला होनांगोन जुरिमाना। क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि धजेन बसुमतारी बिथांनि दैदेननायाव सिखना जोहोलाव माहारियारि पार्कनि सरलपारा थांग्रा दिग्लि फरेस्ट गेटआव सांग्रांथि होदों। डिमा हासावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमादों पुलिस मावख'गिरि नबज्यति दास बिथाङा। लाइसं आउटपस्टनि मावख'गिरिमोन नबज्यति दास बिथाङा। सुकुरबारखालि मोनाबिलि समाव डिउटिनि समाव गोबारै खारनाय गंसे गारिया सौग्रावनायाव गोब्राब जोखोम जादोंमोन पुलिस मावख'गिरिया। लोगो लोगोनो हाफ्लं सिभिल फाहामसालियाव लाङोब्लाबो डाक्टारा जिउ गोमाबाय होननानै फोसावो। शिबसागर जिल्लानि सिङाव दैबानाजों सिलिंखार जानानै सैनांनाय सुबुंफोरखौ मदद होनो एबसुनि मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्टर हाबाफारिया दिनैनिफ्राय नाजिरा सार्कोलनि सिङाव थानाय मासगाव गामिनिफ्राय जागायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव जागायबाय एबसुनि मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्टर हाबाफारिया। दिनै 15 आगस्ट आरो भारत उदांस्रि सान आरो दिनैनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्टर जाय बेवहाय दैबानाजोंहाय बिथांमोननि नैबे मासगाव गामि आरो बे गामिया नाजिरा सार्केलनि सिङाव गोग्लैयो आरो बेहाय जोङो गामियाव दा जोङो न'खर न'खर जोंनि बावहाय 10टा बा 10टा ग्रुप दङ।
बे ग्रुपाव जोंहा 10 सा जोंनि भलन्टियार्सफ्रा लिड लानानै मोनफ्रोमबो न'खर न'खर हाबगोन आरो बिथांमोननि जि अबस्थाखौ नुबाय जे बावहाय हाब्रु फबना दं, फारसेथिंजाय गोबांनि न'आ गब्र'नानै दं आरो बेबादिनो जोंनि बावहाय जि न'खौ साखोन सिखोन खालामनानै होनाय, फोसाबना होनाय, जोङो दिनैनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ सप्ता खनसेनि मोनसे समाय लानानै लोगोसेयै जोङो मोनसे टारगेट लादों जे गासै जोङो माने 200 न'खरखौ फोसाबनानै होनायनि मोनसे थिरांथायाव जोङो बावहाय दा गासै जोङो खामानि मावनो बाग्लायनाय जोंनि हान्जाया गासै भलन्टियार्सफ्रा जोंहा 100 भलन्टियार्स जोङो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गासै गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोंनि जिल्ला एबसुनि, मिरु एबसुनि, दखरा एबसुनि आरो बयबो जाय बिथांमोनहा गोसो गुदुं जानानै जोंनि बे न'खर बोखांनानै न'खरखौ फोसाबनायाव न'नि बाला खोबना थानाय, दंफां दालाइ बायदि आदि माने ओरैबायदि मोनसे माने दुखुनांथाव थासारियाव बिथांमोना दङ आरो बेखौ लानानै जोङो जेसे हायो एसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावसोम हान्जाया जोङो दिनैनिफ्राय बे हाबाफारिखौ जागायगोन आरो नोंथांमोना नुनो मोनगोन जे माने दा केमेराखौ फिदिंबा बेवहाय जिबादि जोंनि उनथिंजाय न'खर मोनसे आरो अपोजिटआव जों बेहाय मथथे बे माजगाव गामियाव बेबादि मोनसे दुखुनांथाव थासारियाव दङ आरो जेसे हायो एसे जोङो दिनैनिफ्राय बे खामानिखौनो जागायलांनो होननानै सानबाय। बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोरा गोदान दिल्लीयाव थांनानै हादोरनि मिरु नखर हादोरसा मन्थ्रि नित्यानन्द रायखौ लोगो हमनानै मा आयदानि सायाव सावरायबोखो? खौरां मेलनि गेजेरजों मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथि होदों। लोगोसे मख'नो गोनांदि बाथौ धोरोम आरो खृष्टान धोरोमनि सायाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय स्पष्ट भाबै सिगाङावबो प्रेस मिट होखांबाय बे आयदायाव आरो जोङो जोंनि डेलिगेट्सआव थांखि लादों। जों बुंदों जिहेथु आगुनि जोंनि गोजाम धोरोम बाथौ धोरोम बेयाव थानायखौनो जों लुबैयो, धर्मान्तर जानायखौ जों कामना खालामा आरो माखासे मानसिफ्रा बुंबाय थादों जे धर्मान्तर जानाय मानसिफोरखौ ट्राइबेलनिफ्राय दानगोन। बे खेत्रआव जों खौसेथि बर' सुबुं आफादा एकमत नङा आरो जों नायदों लुकुर कमिटिनि जिथु प्रतिवेदन बेयाव गुबुन गुबुन क्राइटेरिया होदोंबाबो धोरोमखौ उल्लेख खालामाखै। गतिके जों ट्राइबेल हिसाबैनो जयै थानो मोननांगौ आरो जुदि धर्मान्तर जानाय मानसिखौ ट्राइबेलखौ दानोब्ला जों माइनरिटि जागोन, जोंनि सुजुग सुबिदाफ्राबो खम जागोन, बे जोंनि थाखाय खहा जागोन होननानै जों बुंदों आरो बे बाथ्राखौ जों गनाया। आरो जिहेतु दिनै बाथौइजिमा दिनै सेन्सासाव मोनसे लिरनो मोननाया जोंनि हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा, जों बेखौ बयबो बरायनांगौ आरो जों बरायदोंबो। आरो बे आयदायाव जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि जादों एसे। खावलायदों जे बाथौ हारिफोरनि गेजेराव बा गुबुनफोरखौबो हायोब्ला बयबो बाथौइजिम लिरनांगौ होननानै खावलायदों मोनसे। बे खावलायनाया बर' हिसाबै जादों, बे गोग्गाथाव बाथ्रा। आरो जिहेतु दिनै 30 लाखनिबो बांसिन बर' सुबुं दङ, बिनि मादाव बांसिनानो बाथौइजिम नङा होमबा? बाथौइजिमखौनो लिरगोन। जों मोनसे तुलना खालामनानै नायनो हायो, रिजायनानै नायनो हायो जे जिथु फारसि जरास्टार जिथु धोरोम, बे धोरोमनि सुबुङा दिनै सारा भारतबर्ष नाङै बुंनो थाङोबा 1,60,000 सुबुं दङ। बिनि मादावनो बांसिनानो 50,000निफ्राय 60,000 सुबुङा भारतबर्षआव थायो। खिन्थु बे 50,000 मानसिनि थाखायबो भारतनि जिथु संबिजित बे सेन्सासाव बिसोरनि थाखाय मोनसे खथा दं, जरास्टार होननानै बिथांमोना लिरनो हायो। गतिके जोंनाथ' 20 लाखसो जागोन बाथौइजिम लिरग्राया। गतिके मानो गिनांगौ जाखो? बाथौ हारि जेसेबां बाथौ सिबिग्रा मानसि दङ बा गोसो मोदोमै जाय बेखौ मोजां मोनो बे लिरगोन बाथौइजिम, बेयाव बुंनो गोनां गैया नङा होमबा? दिनै पार्सनेल बाथ्रा बुंनो थाङोबा आंनि बेक्तिगत आं सत्संगि मानसि, खिन्थु सेन्सासाव आंथ' बाथौइजिम लिरगोन, बे आंनि बेक्तिगत डिसिसन। बेयाव रावबोथ' हुखाबादा होआ नङा होमबा? सोरबा ब्रह्मआ सोरबा बाथौ लिरबा बेयावथ' हुखाबादा गैया, उइलिंलि सोरबा लिरोबासो। दा बे खेत्रआव जोंनि मानगोनां बिस्वजित दैमारि
बिथांखौ मालाबा मालाबा एसे हान्देर हरनाय थानायखौ जों नुदों आरो बिथांनि बुंनायाव मानसिफ्रा एसे भुल बुजाबुजि जादों बिथाङा बुंबाय थादों जे बाथौ खिनिया बाथौ लिरबानो जथेस्थ सेन्सासआव बेखिनिया जथेस्थ जोंना बुजिनायासो भुल जादों बिथांनि बुंनायाव जोंना बुजिनाया थारमाने बिथाङा बुंदों जे मोनसे हारिया धोरोम सोलायनायनि उनाव मोननै बेनिफिटखौ लानो नाङा मोननै खाबुखौ लानो नाङा जेब्ला ख्रिस्ट धोरोमनि सुबुं माने जोंबो मिथिगौ आरो बिथांमोनाबो मिथिगौ रोखा जे मोननै सुबिदाखौ लादों बे बाथ्राखौसो बिथाङा बुंदों थारमाने ट्राइबेलनि जिथु सुबिदा बेखौ लानायनि बादैबो जिथु माइन'रिटिनि सुबिदाखौ लायो स्कलारशिप होन गुबुन गुबुन सुजुग सुबिदाखौ बर' ख्रिस्टानफ्रा लायो थारमाने गतिके बिथांमोना जुदि बोरैबा जुदि माइन'रिटियाव थाङोबा ट्राइबेला माइन'रिटि जागोन नङा होमबा गतिके बिथाङा स्पष्ट भाबै बुंदों जे माइन'रिटिनि सुबिदाखौ लागोन ना ट्राइबेलनि सुबिदाखौ लागोन रोखा मोनसेल' जाबा मोजां होननानै बिथाङा फोरमायदों थारमाने जोंनि गेजेरावसो भुल बुजाबुजिया जादों थारमाने बे बाथ्राया गतिके बे बाथ्रायाव गोनो गोथो जानांगौ गैया जायहा गोसो दङ बे बाथौइजम लिरगोन नङा होमबा सेन्सासआव आरो बे सेन्सासआव लिरनो मोननाया जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा होननानै आं